खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बैसागु बोथोरनि समावनो NLFB नि माखासे हाथियारजों लोगोसे सन्देह खालामजानाय लालसिं बसुमतारीखौ चिरां जिल्ला पुलिसा हमनो हादों। चिरां जिल्ला रनिकाटा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सेलेखागुरि ओनसोलनिफ्राय हाथियारफोरजों लोगोसे माखासे मुवा बेसाद हमनो हादों। जाथायनि सायाव IGP LR बिस्नाय बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा NLFB नि हेंथायै थांनाय 15 एप्रिलनिफ्रायनो भारत भुटान सिमाफोराव गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिखौ मावबोबाय थादोंमोन। बे समावनो सिलिखागुरिनि माखासे फलान आरो दंफां दानफायग्राफोरनाव सोंनाय फिननाय लानायाव फलान लालसिं बसुमतारीखौ NLFB जों सोमोन्दो थानाय सन्देह खालामनानै गोख्रोङै सोंनाय फिननाय लादोंमोन। बेयावनो सोंनाय फिननायनिफ्राय मिथिनो मोननानै मोननै आलदा आलदा जायगानिफ्राय हाथियारजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। जेरै 7.5 केजि बेफ्रुग्रा, गंनै हादोरावनो बानायनाय राइफल, 100 ग्रामसो गान पाउडार, गंसे 6 फिसा साइजनि आयरन, गंनै गोदान प्रेसार कुकार, 70 मिटारसो मोब्लिब तार आरो गुबुन मोनसे जायगानिफ्राय 12 भल्टनि गंनै बेटारि, आयरन आरो स्टिल बलखौ बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों IGP बिथाङा। लोगोसे बेफोर हाथियारफोरखौ एमबाथानो दैथायहरगौमोन आरो सेलेखागुरि गामिनि फलान लालसिंखौ NLFB जों थोंजोङै सोमोन्दो दं होननानैबो सन्देह खालामदों पुलिस बिफाना। रायजोआव लासैनो लकडाउन जाफिनगोन नामा? BJPनि दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल GMCH आव मोनसे खौरांगिरि मेल लेंथुमनानै COVID-19 नि बांफिननायखौ नोजोर होनानै सोलोंथाइनि सायाव माखासे गोनांथार थांखि फोसावदों आरो बे गोदान थांखिखौ मावफुंनो थाखाय आसामनि सावस्रि बिफाना DCनो बिबानखौ होदों। गोदान बिथांखिनि बायदिब्ला जायफोर जिल्लायाव 100नि बांसिन COVID-19 पजिटिभ मोनगोन बैफोर जिल्लानि गुदि फरायसालि थाखो 1निफ्राय लानानै थाखो 5 सिमखौ बन्द खालामनो बिथोन होदों। दासान्दि रायजोनि माखासे जिल्ला जेरै कामरुप मेट्र, कामरुप रुरेल, डिब्रुगड़, सनितपुर, तिनसुकिया, जरहाट, नगाव आरो काछार जिल्लाफोराव 100नि बांसिन COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों। बेखायनो बेफोर जिल्लानि गुदि फरायसालिया गोदान फोसाव बिलाइ फोसावजासिम बन्द थासिगोन आरो फैबाय थानाय समाव बबेबा जिल्लायाव 100नि बांसिन COVID-19 पजिटिभ मोनोब्ला बे जिल्लायावबो गुदि फरायसालिया बन्द थागोन। बेनि अनगायैबो बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेट्रिक आनजादनि सायाव जेबो थांखि फोसावनो हाया होननानै फोरमायथिदों। मानोना दासिमबो रायजोआव बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट होनाया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो मेट्रिक आनजादखौ खुंफुंब्ला मा जागोन एबा खुङाब्ला मा खहा जागोन बेफोरनि सायाव सेबाखौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरजों फैगौ 10 साननि गेजेराव सावरायलायनो बिथोन होदों जाहाथे 5 मेआव गोदान सोरखार जानाय लोगो लोगोनो थांखिखौ लानो हायो। मोनसे कम्पानियाव रां दोननानै हालाय-हाफाय जानांदों गसाइगावनि रायजो राजाफ्रा। आसाम बाहुमुखि समबाय समिति लिमिटेडनि श्रीरामपुरनि एजेन्ट साहिदुल इस्लाम बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिथाङा गोबां दुखिया सुबुंफोर, माखासे मैगं फाननानै जाग्रा, आबाद मावनानै जाग्रा बिथांमोन गासै 86 सुबुंफोरखौ बे कम्पानियाव रां दोनहोदोंमोन। नाथाय दुखु खस्थजों सोरजिनाय रांखौ जानायखौ दोनथ'नानैबो माखासे रांखौ आसाम बाहुमुखि समबाय समिति लिमिटेडआव रां दोनहरनाय रायजो राजाफ्रा दा हालाय-हाफाय जानांदों। एजेन्टआ बुंथिनाय बायदिब्ला रां जमा दोनग्रा कम्पानिनि मेनेजारआ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो खारखुमानानै दङ। बेराफारसेथिं गावनि एबा एजेन्ट साहिदुल इस्लामनि सिङाव दोननाय माखासे रायजो राजाफोरनि राङा मेच्योर जाबाय आरो माखासेनिया जानायनि लामायाव गासै रायजो राजाफ्रा 30 लाख रांसो मोननो गोनां दङ। मोननो गोनां रांखौ मोननो थाखाय रायजो राजाफ्रा अफिसाव थाङोब्लाबो माखासे सम होनानै थगायबाय थायो, जायनि थाखाय दुखिया रां दोनग्राफ्रा एजेन्टखौ हमफैयो। नाथाय एजेन्टआबो 30 लाख रांखौ माबोरै रायजोफोरनो होनो हागोन बेखौ लानानैनो सानबाबो सानस' हायाखै होननानै फोरमायथिदों। दा बे कम्पानिनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों बिथाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनिसिम सिगां सफैयो। गुवाहाटीनि मनिराम देवान ट्रेड सेन्टारनि स्ट्रं रुमाव बेले-बेजे जानायनि अजद दैखांदों
आसाम जातीय परिषदनि सानजा गुवाहाटीनि बिजाथि अदीप कुमार फुकन बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला मनिराम देवान ट्रेड सेन्टार स्ट्रं रुमनि सीसीटीवीआ फ्राय सानफ्रामबो गाज्रि जायो। सानसे सिगांबो सीसीटीवीआ हर गेजेरनि 1 रिंगायाव गाज्रि जानानै फुंनि 9 रिंगायावसो कमप्लेन खालामनायाव फाहामफैफिनदों। बेनि अनगायैबो गुबुन ईवीएम दोननाय स्ट्रं रुमफोराव जेरैबायदि सीसीटीवीआ गेटजों लोगोसे स्ट्रं रुमनि सिं आरो ईवीएमफोरखौ नायनो हायो बेबायदि मनिराम देवान ट्रेड सेन्टारनि स्ट्रं रुमाव नुनाय जायाखै होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे स्ट्रं रुमनि मोनसे एन्ट्रेन्सनि खाथियाव प्लाइवुडजों बानायनाय इन्जुर बायनाय दङ जायजों गोरलैयैनो हाबनो आरो ओंखारनो हायो। बेनि अनगायैबो बे बायनाय इन्जुर खाथियाव सिगांनि समाव सीसीटीवी केमेरा दंमोन, नाथाय दा बे सीसीटीवी केमेरायाबो गैला। बेखौ लानानै सोंथि खालामनायाव सीसीटीवी केमेरा लागायग्रा कन्ट्रेक्टरा बुंथिदों दि सीसीटीवीखौ अथ'रिटिफोरानो बोखारनो होदों होननानै। लोगोसे स्ट्रं रुमनि गोबां साबि थालायानो सिल खालामनाय नङा जायखौ गोरलैयैनो खुलिनो हायो होननानै बुंथिदों बिथाङा। बेफोर गासैबो खामानिनि आन्दोआव सोरखार आरो बिसायख'थि आय'गनिनो माखासे सुबुंफोरनि आखाइ दं होननानैबो बिथां अदीप कुमार फुकनआ बुंथिनायजों लोगोसे स्ट्रं रुमाव गोख्रोङै नोजोर होनो थाखाय बिसायख'थि आय'गखौ खावलायदों। आमेरिकायाव 4 भारतारि सिखफोरखौ गावथारदों। आमेरिकानि इन्डियानानि फेडेक्स फेसिलिटि मुंनि मोनसे कम्पानियाव सासे 19 बोसोर बैसोनि सिलाय लानाय सेंग्राया कम्पानियाव मावग्रा मावथिफोरनि सायाव गुलि गावग्लुंफैदों। बे गुलि गावनाय जाथायजों गासै 8 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। जिउ गोमानाय 8नि मादाव 4आ भारतारिमोन आरो बे 4नि मादावनो 3आ आइजोमोन। रिपर्टनि बायदिब्ला कम्पानिनि सिङाव हाबफैनानै गुलि गावग्लुंफैनाय 19 बोसोर बैसोनि सेंग्रानि मुङा ब्रेन्डन स्कट हल आरो बियो फेडेक्स कम्पानियावनो सिगाङाव मावोमोन। मा जाहोननि थाखाय बेबायदि गावग्लुंफैदों बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जानायनि उनाव पुलिस सफैनायनि सिगांनो ब्रेन्डन स्कट हलआ गावखौनो गावनानै लादों। जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय सिख कमिउनिटिनि दैदेनगिरिफ्रा इउएसनि प्रेसिडेन्ट जो बाइडेन बिथांनिसिम खावलायदों। रायजोआव ड्राग्सनि फालांगि खालामनाया बांनायनिफ्राय बांबोनो हमदों आरो गोबां लाइमोनफोरानो ड्राग्स जानानै गाव गावनि जिउखौ खोमसि फारसे नारहरगासिनो दङ। ड्राग्स फाननायजों लोगोसे जानायाबो आयेननि बेरेखा। गरेसराव मैया 4 ड्राग्स लाबाय थानाय लाइमोनफोरखौ ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा नुसननानै गरेसर पुलिस थानायाव खौरां हरनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। पुलिसा बिसोरनिफ्राय थेमायाव लानाय माखासे ड्राग्स हमनो मोनदों। हमनो मोननाय 4 लाइमोनफोरा 2आ उदालगुरिनि आरो 2आ गरेसरनि। मुंफोरा फारियै नितिश बसुमतारी, पार्थ प्रतिम देखा, तन्मय बसुमतारी आरो मृदुल बर'। गरेसर पुलिसा बिसोरखौ दा फाहामथायनि थाखाय फाहामसालिसिम दैथायहरबाय होननानै बुंथिदों। COVID-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै तेजपुर इउनिभार्सिटिनि अथ'रिटिया गासैबो पोस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएटनि फरायसाफोरखौ एप्रिल 23नि सिगां हस्टेलखौ खालि खालामनो बिथोन होबाय। बेराफारसेथिं पोस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएटनि फाइनाल इयारनि फरायसाफोरखौ COVID-19नि नियमफोरखौ फालिनानै 29 एप्रिलसिम हस्टेलाव थानो गनायथि होदों। बेनि अनगायैबो PhD आरो इन्टारनेशनेल स्टुडेन्टफोरखौ गोदान बिथोन फैजासिम हस्टेलावनो थानो गनायथि होदों। COVID-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय इन्डियान रेलवेआ मास्क गाननायनि सायाव गोख्रोङै आयेन बानायदों। रेलजों दावबायनायाव सोरबा जुदि मास्क गानाब्ला 500 रांसिम जुरिमाना होनो नांगोन। बेनि अनगायैबो सोरबा दावबायारिया खुदै मुजुयोब्ला एबा गारोब्ला बिथाङाबो जुरिमाना होनो नांगोन। इन्डियान रेलवेजों दिहुनजानाय बे गोदान आयेना 6 दाननि थाखाय थागोन होननानैबो फोसावदों। बेजों लोगोसे थांनाय 24 घन्टायाव भारताव गासै 2,34,000नि बांसिन गोदान COVID-19 पजिटिभ केस मोनदों आरो 1,300नि बांसिन जिउ खहा जादों। बेनि अनगायैबो आसामाव सप्ताफ्रामबो बांबोनाय COVID-19नि केसनि गर एबा एभारेजआ फारियै 20 मार्चनिफ्राय 26 मार्चसिमनि गेजेराव 36 गोदान COVID-19 पजिटिभ केस मोनदों। 27 मार्चनिफ्राय 2 एप्रिलसिम 51, 3 एप्रिलनिफ्राय 9 एप्रिलसिम 144, 10 एप्रिलनिफ्राय 16 एप्रिलसिम 484 आरो 19 एप्रिल सानसेयाव 876 गोदान COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो दासिम आसामाव गासै 4,794 सुबुंनि देहायाव COVID-19 एक्टिभ जानानै दङ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।